खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनांगौनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ मदद होनाय आरो मानो मदद होदों आरो एसटि होयोब्ला मा खहा जागोन बेफोर गासै बाथ्राखौ दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों सावरायजाबाय थानायनि गेजेराव गिबि खेबै खुगा बेखेवफैदों मोनसे खौरां मेलनि गेजेरजों दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना मख'नो गोनां बाथ्रा दि खौरां मेलनि गेजेरजों मोन 6 हारिनो एसटि होयोब्ला एबा एसटि होनाय जायोब्ला गासै मोन 14 थाखानाय एसटि हारिफ्रा मा खहा जागोन बेनि सायाव गुवारै खेंफोरथि होदों दावराव देख्रेब नार्जारिया आरो बिथां अमर सिंह ब्रह्ममोना मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला दिनैनि दिनाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौसो एसटि होनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा नुदों नाथाय दिनैनिफ्राय गोलाव बोसोर सिगांनो एबसुआ मोन 6 हारिनो एसटि होनायनि बेलायाव लोब्बा दंबोयोमोन होनना बेबादि बाथ्रा बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै सासे बर' रौनियानि जिउ खहा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कालाकुसि गामिनि थागिबि रमेश बर' आरो रुपाथि बर'नि फिसाज्ला बृन्दाबन बर' जाय तेजपुराव भारत रौनिया 4 CSR रेजिमेन्टनि एन केरेंआव साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जानानै थांनाया नखरजों लोगोसे ओनसोलनाङै दुखुनि साया साग्लोबसारदों। बृन्दाबन बर'आ फुंनि समाव फिजिकेल ट्रेनिं एबा गावनि देहाखौ सांग्रां लाखिनो थाखाय लामायाव रानिं एबा खारबाय थानाय समावनो हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै हायाव गोग्लैनानै जायगायावनो दुखुनांथावै रुंसारि जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2015 मायथाइयाव इन्डियान आर्मियाव जयेन जानानै हादोरनि रैखाथिनि थाखाय बृन्दाबन बर'आ साख्रि बिबान लानानै खामानि मावगासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि मुंख्लं बृन्दाबन बर'आ गावनि बिसि बिमा बिफा बिदाजों लोगोसे नखरनि गासैबो बाहाय बाहागिफोरखौ अराय समनि थाखाय नागारनानै थांबाय। रुंसारि बृन्दाबन बर'नि गोथै सह'खौ थांनाय सानखालि गावनि नखराव लाबोनानै बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै इन्डियान आर्मिनि नेमखान्थि बादियै जोबथा बिदाय खालामो। थामथि खौराङाव दङ आयेन बेरेखायै धुबुरी जिल्लानि गौरीपुराव मा 14 उट जब्द खालामनो हानाय जाथाया ओनसोलाव मोनसे सोमोनांनाय थासारि लाबोदों जेराव गौरीपुरनि सारलडांगायाव इटा बाटानि साखाथियाव गंसे ट्राकनिफ्राय उटखौ दिखांनानै लाबोनाय समावनो सुबुंफोरा बे जाथायखौ नुनानै गौरीपुर पुलिसनो खौरां हरदोंमोन। बे समाव पुलिसनिफ्राय बारग'नो नाजानानै ट्राक सालायगिरि आरो उट सिखाव खालामनाय हानजाया उट आरो ट्राकखौ गारनानै जाथायथिलिनिफ्राय खारलांदोंमोन। बेराफारसेथिं सिखावफोरा चारलडांगानिफ्राय चारलगंज जानानै सार ओनसोलनि गेजेरजों बांलादेशसिम उटफोरखौ दैथायहरनो नागिरदोंमोन होनना सन्देह खालामनाय जादों। जब्द खालामनाय ट्राकनि नाम्बारा UP 17BT 5719 होनना सिनायथि होदों। गौरीपुर पुलिसआ ट्राक आरो उटखौ जब्द खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों। बर'नि फावखुंग्रि जानो हागौ गोबां सुबुंफोरा सिनायो एबा मिथियो बिथां मिथि नार्जारि होनोब्ला जायनि आबुं मुङा मिथिंगा नार्जारि। बिथाङा सासे गोदान खुदिया गथ' मोननो थांगासिनो दं। थांनाय सानखालि मिथि नार्जारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों गावनि प्रेगनेन्सि सावगारि सेबखांनानै पस्ट खालामनानै होनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। मख'नो गोनां बाथ्रादि गेदेमा रन्जन दैमारिया CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव दासिमबो जोबथेसालियावनो दं आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखै। थांनाय माखासे बोसोरफोराव बिथां गेदेमानि मोननैसो हियारिं जानानै थांदोंब्लाबो बिथांनि हियारिंनि मोजां फिथाइ थायाखै। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा Btr गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथाया एबसु XNDB UPPO आसाम सरकार आरो भारत सरकारनि जथायै जानानै थांदोंमोन। बे गोरोबथायाव गोबां दैदेनगिरिफ्रा गावसोरनि बेसेन गोसा सागानखौ होनाय बायदिनो XNDBनि जानानै NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारियाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन। Btr गोरोबथानि गेजेरजों गोबां दफाफोर दंमोन जाय दफाफोरनि गेजेरजों बारग' NDBफोरनि केसफोरखौ बोखारजोबनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनाय बे मोनसे दफाया दंमोन। नाथाय दफाया दंमोनब्लाबो माखासे बारग' NDBफोराल' उदां जानानै रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे बारग' NDBफोरा उदां जानो हायाखैमोन जेराव बिथांमोना दासिमबो जोबथेसालियावनो दं। BTCआव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलनि खुंथाया बायनायनि उनाव दायो आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारिया मावफुंगोन ना?
रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय माखासे बारग' एनडिबिफोरा उदां जागोन ना? थारैनो हाग्रामा महिलारिया बिटिसि खुंथाय गैयै समाव रन्जन दैमारिखौ जों खुंथायाव फैयोब्ला उदां खालामगोन होनना बाथ्राखौ लानानै गासै बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो होननानै बाथ्रा बुंनायनि सायाव बेफोर सोंलुआ रायजो राजाफोरनि गेजेराव फिन आरोबाव गोसोआव फैदों। आसा खालामो मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जाहाथे उदां खालामगोन एबा उदां खालामनो थाखाय हाबा मावगोन। जोंनि गेजेराव जाहाथे गेदेमा बिथांखौ उदां लाबोनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। आसामनि गासै सा 70 गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन बैसो आरो लिरथाय थाखोआव काटा आरो कुमाइट मोन्नैबो बादायलायनायाव बाहागो लानानै मख'जाथाव जाफुंसारनायखौ मोननो हादों। काटा थाखोआव सनानि मेडेल मोननो हादों गोबां गेलेगिरिफ्रा। मख'नो गोनांदि सनिबारखालि एबा मैया आइजलनि आर्देंगुतुमा इनडर स्टेडियामाव मोनसे लिरथाय आरो काटा कुमाइटनि मोननै बादायलायनाय जादोंमोन। जाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन चाइमा वेलिनेडेका, जेसन बरा, दृष्टिमा चौधुरी, सबिना तैसिम, नेबिथिता नेबिन, उनिसिदि दास, मानस कनवार, अबिरूपा काश्यप। बेराफारसेथिं रुपानि मेडेल देरहानाय गेलेगिरिफोरनि मादाव कृष्णा करी भट्टाचार्य, कन्नन चौधुरी, गीतकुंजन दास दंमोन। दक्षिण मजुमदार आरो एरलियान शर्मा बिथांमोना ब्रन्जनि मेडेल देरहानो हादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि सनानि मेडेल गेलेगिरिफ्रा फारियै आरोबाव गीतांजलि नाथ, चागर कलिता, मुग्धा बरुवा, बिनीता देवी, नाहर हुसेन, हिमांशी हाजरिका बिथांमोना मोननो हादोंमोन। मोनसे दुखुनांथाव खौरां, झारखंडनि साइसबा रेन्ज ओनसोलाव आइईडी बमा बेरफ्रुनायनि जाहोनाव 60थि बेटेलियनाव खामानि मावबाय थानाय हेड कनस्टेबलनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि नगाव जिल्लानि कामपुरनि कुवारिआटी गामिनि सासे जवान महेन्द्र लास्कर मुंनि सासे जाय सिआरपिएफनि 60थि बेटेलियनाव हेड कनस्टेबल महरै खामानि मावगासिनो दंमोन। फाहामथाय लाबाय थानाय समाव बिथाङा जिउ गोमायो। खौरां मोननाय बायदिब्ला शुक्रबारनि मोनायाव 60थि बेटेलियननि सा 12सो जवाननि हानजाजों लोगोसे बे बेफ्रुजारनायनि सिगां बिथांमोना पेट्रलिं खालामगासिनो दंमोन आरो बेयावनो बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन। जाय जाथायाव महेन्द्र लास्करनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन जवानफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। दुखुनांथाव खौरांखौ मोननायनि उनाव महेन्द्र लास्करनि बिमा, बिसि आरो गथ' गथायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा दुखुजों बायफ्लेलाङो। मुंख्लं जानायनि खौराङा बिथांनि जोनोम गामियावल' नङा गासै कामपुरावबो दुखुनि साया लाबोदों। मख'नो गोनांदि महेन्द्र लास्करआ जाथायथिलिनिफ्राय जानबुंनि गेजेरजों गावनि बिसिनो मिथिहोहरदोंमोन दि आइईडी बेफ्रुनाय जादों, नाथाय उनाव देहा फाहामसालियाव जोखोम जानानै फाहामथाय होनो थाखाय थिसननायाव बिथाङा जिउ गोमायो। बेरगाव जिल्ला बाथौ गौथुमनि नाजानाय आरो काग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि हेफाजाबाव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों माइनाव आफादनि 7थि आरो मिरु लाइमोन आफादनि 8थि ज' सावरायमा जथुम गाजा गोमजायै खुंनाय जादों। काग्राबारि मुंख्लं सुजित नार्जारि नब्लाङाव खुंनाय सावरायमा जथुमाव फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदोंमोन एस कलेजनि बिबुंगिरि डक्टर दिपाली केरकातारि आरो चालबारि जौमा फरायसालिनि लेङाइ गोरायुं दुलेन बसुमतारि बिथांमोना। सावरायमा जथुमखौ बेखेवनानै होदोंमोन मिरु बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारि। बिथाङा काचार पुलिसआ आयेन बेरेखा मुवा बेसादफोरनि हेंथायै गावसोरनि अपारेशनखौ खालामगासिनो दं। बे खेबाव दैमा सेरजों अपारेशन खालामनायनि काचार पुलिसआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा मुवाफोर जब्द खालामनो हादों। आयेन बेरेखा मुवाफोरखौ काचारनि लखीपुरनि बराक दैमायाव जब्द खालामनो हादों। मणिपुरनिफ्राय लांनाय समाव बिथांमोनखौ हमनाय जादों। बराक दैमायाव मोनसे साहस गोनां अपारेशनाव पुलिसआ नावआव सिखाव फालांगि खालामनाय समाव 10,000 याबा टेब्लेट आरो 1,25,000 गुबुन हादोरारि ब्रेन्डनि एसेन्टियेल लाइट सिगारेट जब्द खालामनो हादों। जब्द खालामनाय मुवाफोरनि गोसोम बाजारनि बेसेना 8 कौटिसो रां जागोन होनना मिथि मोनदों। पुलिसखौ नुनानै साप्लायारफोरा खारखोमालांदों होनना मिथि मोनदों। सिद्धार्थ शर्माया जुबिन गार्गजों नांज्लायनायखौ सिमान लादों। जुबिन गार्गआ गोसो गैयाब्लाबो सिद्धार्थआ सानसेयावनो मोननै हाबाफारि खुंबोयोमोन। थांनाय बोसोरनैयाव जुबिन आरो सिद्धार्थनि गेजेराव नांज्लायनाया लासै लासै बांबोगासिनो दंमोन। एसआइटिनि सोंनाय फिननायनि समाव सिद्धार्थ शर्माया बिथाङा बेफोर बाथ्राखौ सिमान लादों। कारगुलिनि न' लुबाय थानाय समावबो सिद्धार्थआ गोबां जाब्रबथाय खालामदोंमोन जुबिनखौ। गरिमा सइकिया गार्गखौ मिथिस्लाबैयावनो सिद्धार्थआ जुबिन गार्गजों गोबां बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। सिद्धार्थ शर्माया जुबिनखौ रां मोननो थाखाय मोनसे राहा महरै बाहायदोंमोन। शेखर ज्योति ग'स्वामीआबो मोनफ्रोमबो बिथिङावनो सिद्धार्थ शर्माखौ आबुङै हेफाजाब होबोदोंमोन।
सेक्युरिटी आरो सिद्धार्थआ गासैबो साननानै मोनसे ज' जानानै बायदि जादोंमोन। जेब्लानो गुबुन सुबुंफोरा जुबिन गार्गनि खाथियाव थांनो नाजायो अब्ला सानैबो बिसोरखौ गोजानाव नाख्लायनो नाजायो। सानै दायनिगिरिजों मोगा-मोगि सोंनाय फिननायाव सिद्धार्थ आरो शेखरआ गावसोरनि गनायथिखौ गनायना लादों। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ एम्बासाडर महरै सायख'दों। थांनाय 10 अक्ट'बरखालि मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना गिबि खेबनि थाखाय फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ एम्बासाडर महरै सायख'बाय होननानै फोसावदों। बिथांनि बेबादि सायख'नायखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां सावरायजानाय गोबां पर्टेलफोराव गिबि खेबनि थाखाय बेबादि मेन्टेल हेल्थ एम्बासाडर महरै सायख'जानायखौ गोजोननाय फोरमायदों आरो गोबां समाजारि बिजोङाव गोसारहोदों। सिगांनि समफोराव माब्लाबाबो आर्टिफिशियेल दैबानाजों गोहोम गोग्लैयामोन। बकाखात बिधानसभा बियाबनि अरायबो मुखुब थानाय फालांगियारि आरो थाग्रा ओनसोल कुरुआ बाहिथोनि आलियाव खेबसेल' अखा हानायनि जाउनाव गोबां दै लोमसावदों। गेदेर गुरुवाबाही ओनसोलाव 37 नं माहारि राजालामाजों फोनांजाबनाय गं 50निबो बांसिन गामिफोरा बे लामायाव खेबसे अखा हानायनि जाहोनावनो आर्टिफिशियेल दैबाना जानायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। ग्रेटर गुरुवाबाही ओनसोलनि गाहाय फालांगियारि ओनसोल कुरुबाहितोनि आलियाव दैबाना सोमजिनायनि जाहोनाव गोबां फसंथानफोरखौ खैफोदाव खोख्लैनायनि अनगायैबो सरासनस्रा दावबायारिफोरनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव जेंना सोमजिहोदों। फरायसाफ्रा खैफोद गोनां थासारियाव हान्थु गोथौ दैजों थाबायनानै फरायसालिसिम थांनो गोनां जादों। मख'नो गोनांदि कुरुवाबाहितोनि आलियाव नालाफोर आरो दै लामाफोरखौ थि नङै साखोन-सिखोन खालामनाय, दै बोहैनो गोनां जायगायाव सानथांखि गैयै न' लुनाय, प्लास्टिक दाखोर-दाला थुख्रा-थुख्रि खाथि-खालानि साहा बागाननिफ्राय बोहैबोनाय माखासे दैफोरानो जमा जानानै अखानि दैजों साग्लोबसारदोंमोन। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राङापानि अदेबानि 127 नं राजा लामायाव थांनाय मोनानि 8:30 रिंगासो समाव हरखाब जाब्रबथायजों बिरफुं ब्रह्म मुंनि सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोननि गोब्राब जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय जादोंदि बिसोर सानैबो फुजा नायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, जेराव जिउ गोमाजानाय लाइमोना कामारदैसा गामिनि गान्डिया थामहिनबा खान्थाल ब्रह्मनि फिसाज्ला बिरफुं ब्रह्म आरो जोखोम जानाय लाइमोना राङापानि गामिनि निराज बसुमतारी होनना सिनायथि होदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।